खुलुमबाय स्टुडिय'आव दं आं भाग्यश्री बसुमतारी। जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादाव थाबाय थागोन अब्लासिम आं बर' रायजो राजानि खामानि मावबाय थागोन। आं दाबो राजखान्थि आफादाव थांगोन होननानै थिरांथा लायाखै। जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै खौरां बिजोङाव बेबादि फोसावगासिनो दं। बेफोर बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर'आ खौरांगिरिनि गेजेरजों बुंथिदों। जे दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो दिनैसिम दङ आरो जेब्लासिम एबसुआव थागोन एबसुनि आदर्श बड'फानि आदर्श आरो थांनानै थानो हो आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मिशन आरो जि अबजेक्टिभ बे कन्टिनिउ थागोन। नंगौ बिथां दिपेन बर'आ गावखौ बिजेपि दोलोआव थांगोन होनना फोसावनायनि सायाव रोखा फोरमायथि होदों। बिथाङा बुंदों दि दुलाराय बर' फरायसा आफादाव आं दिनैसिमबो दं आरो जेब्लासिम दुलाराय बर' फरायसा आफादाव थागोन अब्लासिम आं बड'फानि आदर्शजों बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि थाखाय खामानि मावबाय थागोन आरो दा जा मोनसे राजखान्थियारि थासारि सोलिबाय थादों बे थासारिजों आंहा थोंजोङै जेबो सोमोन्दो गैया होनना बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। दा जिहेतु बेबायदि थासारि जेबो गैया आरो बेखायनो आङो खावलायदों जे जि मोनसे परिबेस परिस्थितियाव पलिटिकेलि आरो पलिटिकेल सिनारिअ जि सरसा सोलिबाय थादों बे सरसाजों आंहा थोंजोङै जेबो लोब्बा गैया। आरोबाव बिथाङा बुंथिबावदों दि थांनाय समफोराव एबसुनि जिल्ला मिरु गुबुन गुबुन लेभेलनि दैदेनगिरिफोरा गुबुन गुबुन राजखान्थि फोथाराव खामानि मावहैदों। बेबादि थासारिखौ नोजोर होनानैनो जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ नोजोर बोनानै खौरां बिजोङाव बायदि बाथ्रा फोसावनाया सोलिबाय थादों। माहारियारि आफादाव थानानै हारिनि सिनायथि हारिनि रैखाथि हारिनि थांना थानायनि थाखाय आं जा समसिम खामानि मावगोन बे समसिम राजखान्थि थासारिखौ लानानै आं जेबो सानथ'वाखै आरो साननांगौ दं होननानै आं साना। गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन माखासे वेलवेजारा माखासे खोथा बुंगोन आरो बेखायनो माहारियारि आफादाव थानानै माहारिबाद माहारिनि थांना थानाय माहारिनि रैखाथि माहारिनि सिनायथि जातीयताबाद जाति सत्ताखौ लानानै जेब्लायबो जि समसिम आङो हाबा मावगोन बेबायदि राजखान्थि परिबेस परिस्थितिखौ लानानै आङो जेबो सानथ'वाखै आरो साननांगौ गैया होननानै आं सानदों। उननि समाव आं मा थांखि लायो बेखौ आं रायजो राजानो फोरमायगोन होनना बाथ्रा बुंथिदों बिथां दिपेन बर'आ। दानिया फैदो बिथां दिपेन बर'आ आरोबाव मा बाथ्रा फोरमायखो जों आबुङै मिथिना लानि। थांनाय साननैसो सिगाङाव नुदों जे गोबां टिभि चेनेल ससियेल मिडिया आरो माखासे पर्टेल चेनेलाव आंनि मुंखौ लानानै राजखान्थियारि माखासे निउस बा बेबायदि सरसा बेबायदि परिबेसखौ आंबो नुदों आरो मैया आरो दाख्लै आसामनि स्टेट बिजेपिनि प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङाबो मोननैसो बाथ्रा बिथाङा बुंदों। दा खोथाया स्पस्ट जे दुलाराय बर' फरायसा आफादाव आङो दिनैसिम दङ आरो जेब्लासिम एबसुआव थागोन एबसुनि आदर्श बड'फानि आदर्श आरो थांनानै थानो हो आरो बर' हारिखौ गेरेमसा माहारि दानायनि जि मोनसे मिशन आरो जि अबजेक्टिभ बे कन्टिनिउ थागोन आरो बे बेलायाव बायदिसिना सरसा मालाबा फैयो खिन्थु दा जिहेतु बेबायदि थासारि जेबो गैया आरो बेखायनो आङो खावलायदों जे जि मोनसे परिबेस परिस्थितियाव पलिटिकेलि आरो पलिटिकेल सिनारिअ जि सरसा सोलिबाय थादों बे सरसाजों आंहा थोंजोङै जेबो लोब्बा गैया आरो बेखायनो थांनाय समफ्राव समाजनि हारिनि बिटिआरनि आसामनि रायजो राजानि जौगानाय आरो सिबिनायनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादनि जिल्ला मिरु गुबुन गुबुन लेभेलनि दैदेनगिरिफ्रा मावथिफ्रा गुबुन गुबुन हानजायाव बा गुबुन गुबुन राजखान्थि फोथाराव खामानि मावहैदों। बेबायदि थासारि परिबेस परिस्थितिखौ नायनानै जिहेतु फैबाय थानाय 2022 बिटिसि इलेक्सन दङ 2026आव जिहेतु आसाम बिधान सभानि इलेक्सन दङ बे बिटिसि आरो बिधान सभानि इलेक्सनखौ नोजोर बोनानै माखासे सरसा माखासे परिबेस परिस्थिति बा सम्भाबनाखौ मेडियायाव बेबायदि आल'सना खालामनाया सोलिबाय थादों। आं बेखायनो खावलायदों जे जिखिनि बेयाव आल'सना सम्भाबना बा परिबेस जाबाय बेखिनिया थोजासे बेनिख्रुइ आरो बांसिन बेबायदि सरसा खालामनांगौ दङ होननानै आं सानाखै आरो गोबाङा गोबां बाथ्रा बुंगोन माखासे वेलवेजारा माखासे खोथा बुंगोन
आरो बेखायनो माहारियारि आफादाव थानानै माहारिबाद माहारिनि थांना थानाय माहारिनि रैखाथि माहारिनि सिनायथि जातीयताबाद जाति सत्ताखौ लानानै जेब्लायबो जि समसिम आङो हाबा मावगोन बेबायदि राजखान्थि परिबेस परिस्थितिखौ लानानै आङो जेबो सानथ'वाखै आरो साननांगौ गैया होननानै आं सानदों उननि समाव मा जायो उननि समाव मा थांखि लायो बेखौ आङो रायजो राजानो फोरमायगोन गोजोन्थों दिनैसिम जि सोंथिबाय थादों बेयो नंखाय थारमाने दायो जों नुबाय आनसलिकताबादखौ थारमाने लोरबां खालामनो थाखाय बियो नेसनेल लेभेलनि मोनसे पार्टिनि बेयो प्रपागान्डा नामा बायदिसिना लेभेलाव बेफोर सरसाया सोलियो सरसाखौ खालामनायाव आङो खावलायनोल'सो हायो आरो रावखौबो आङो खुगाखौ मुथिनानै बन्द' खालामनो हाया दा आं खावलायदों जे बेबायदि सरसाखौ दा खालाम खारन आं माहारियारि आफादाव दङ दा बेखायनो आङो नंखाय होननानैबो बुङा आरो सैथो होननानैबो बुङा बेबायदि परिबेस परिस्थिति सरसाया गुबुन गुबुन समाव सोलियो गोबां परिबेस परिस्थितिखौ लानानै जायो जाहाथे बे सरसाफोरखौ आरो जाहाथे माने खालामथ'नाङा बेखौसो आं खावलायदों आरो जेब्लासिम आं एबसुआव दङ एबसुनि हाबा मावलांगोन एबसुनि आदर्शखौ लानानै हाबा मावलांगोन बेखिनि खोथाखौनो आं फोरमायबाय गोजोन्थों गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार गोथाव ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बर'नि आंगोथार ओंख्रि जानो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरा बे गोदानै खुलिनाय लाइजौ हटेलाव हाबफैनो हागोन जाखांफुहांनाय लाइमोन फालांगिरि गपेश बसुमतारिया अदालगुरिनि टंलायाव बेखेवदों बर'नि आंगोथार ओंख्रि मोनग्रा गंसे हटेल अदालगुरि जिल्ला टंलानि मिउनिसिपाल बर्ड मावख'नि साखाथियाव गोदानै बर'नि गोग्गो जानाय आदारनि गंसे लाइजौ मुंनि हटेल बेखेवदों अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय फालांगिरि नोगोर टंलायाव गोदानै खुलिनाय बे लाइजौ हटेलाव बर'नि दोरोङारि जाग्रा आदारजों लोगोसे गोबां जाग्रा आदारफोरबो मोननो हागोन गोदानै बेखेवजानाय बे लाइजौ हटेलाव अमा बेदर बोरमा लकेल ना साम' नारजि अनला खारै थास' मैथा आरो नाफाम आरो गोबां आइटेमफोरखौ मोननो हागोन बेनिखायनो नोंथाङाबो अदालगुरि जिल्ला टंला लामाजों थांलाय फैलाय खालामोब्ला बे गोदानै खुलि जानाय लाइजौ हटेलाव हाबनानै बर'नि दोरोङारि गोथाव जाग्रा आदारफोरखौ जालांनो हागोन आरो नोंथाङा नैबे 9101758967 जानबुं नम्बरनि गेजेरजों खौरां लाहरनानै आबुङै मिथिना लानो हागोन